आयै नोंहालाय मानो आंखौ लांफैनांगौ जाखोब्रा आयौ लासिखि जाथारबायलै आङो सयथिबो ओमफ्राय आफायालाय माथो खालामदोंब्रा हनै बिसिना बिमाया थथ' सालायलायनानै फिसालाखौ लांफैबायबा हिनजाव खायो मिथिबायना लोगोफ्रा आंना नोंनि थाखायनो आंहा बिराद लासिं जाबायलै आयै दिनै आरो दाखालिबो नों लांफैदों आरो दिनैबो आरो मा होनो मिथिबायना नोंसिना बिमाया हनै हौवा बायदिनो एखेबारे अट' सालायलायनानै नोंखौ लांफैथारलायबायलाय होननानै एदाव जुबथारसिगोनलै जोंना लोगोफ्रा नों सिरि थागोन ना साना सासेयाबो अबेनिबा अमाखौ आं मैयानो गरमाव दाजाखा होनखादोंमोन जासो लोंसो खिसावनानै खिनाय जानानै दङ ओमफ्राय नोंहाबा बेयाव खोमा खाथियाव गुदुं गुदुं थाम्फैफोरबायदि होनबाय थाराहाय मिथिबाय गारि सालायनायफ्राव नङाबाथा हाखराव गलांगोन जों सानैया ओरैनो हांसो जानानै दंखाथारो आं ओरै मावबा ओरै मावबा ओरै थालां खामानिफ्रानो आरो बेफोरबायदिसो होनबावदों नोंलाय हाबाब माथो बर' रायजोनावलाय माथो बड'लेण्डआवलाय माथो बे सप्तायावलाय माथो सिरिथारब्रा माथो जेबो दावराव दावसि गैया फेसबुक माथो दहायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो अखा नायनायनिफ्रायनो बोखार नायबाबो रावबो भाइरेल जानायखौ नुथारासै माथो आंलाय आयै बिब्दिजोंलाय मारै जाबावनांगौ जाखोब्रा खमसे खमथ' सप्तायाव खनसे रुटिन बायदि जानांगौना हा नङा होनबा रायजोफोर सप्तायाव खनसे सासे गुबुन आलादा भाइरेल जानानै दावराव जानांगौना जोंना बिदिनो खाना नङा होनबा आयै मबाइल नायै थोरसि सुनांगौआसो आंना माथो हाजो बायदि जाबखाजोबनानै दंलै मा जाबावनांगौ सासेबो स्कुलनिफ्राय लायगोन लायाखैलै आयै लायदोंबाबो अट'खौबा मोजाङै सालायनो रोंगोन ना रोंदिया गिलायसो लांबायलां आयौ फाग्ला सान्दुं गोसायावलाय मा खालामनाय जादों बियो जानोलै आनै मा खालामगासिनो बे हनै माबा थोरसि सुनो नागिरनाय ना माखो माथो मबाइलबो थुगासिनोलाय आया नोंसोर मोनफैबाय मा नोंसोर मोनफैबा जालाबायनांगौ जाखो सान्दुं गोसायावनो ओमफ्राय मानो बेफोरबायदि थोरसि दिहुनला जोबनांगौ सानथिं बाथिंनो हा सोरबाफोर मोनफैबा मा बुंगोन ओमफ्राय फिसाखौ स्कुलनिफ्राय लायनांगौलाय मानोथो लायासै थोरसि दिहुननानै मानो बेफोरबायदि खालामगासिनो हा फिसालाय बोजों थांखो माबादों हनै माबादों मोनथिंखौ लायनो थांदों आया खम खस्थ' मोनबोबाय बे सान्दुं गोसायावलाय इसिबां सान्दुंआवलाय मानो साइकेलजोंलाय थिनहरनांगौ जाखो नोंनो लायनो हायोमोन ना साइकेलजों थांनो थाङानो मालाय साइकेलजों मोनथिबाय दा खोनाबायना मालाय अट' लालायलायनानैसो थांबावदों मा आयौ दा हाखराव गलाङाबानो जाबायहाय आयै सालायनोबा रोंदिना रोंदियाहाय दा बिमा फिसा हाखराव गलाङाबानो जाबाय आवसाव नोंहालाय मानो थाङाखै ओमफ्राय बेयाव जिरायनानै मबाइलसो थुगासिनो आया आंखौसो मबाइल थुनाय नुगासिनो नायदो हनै मोनफैबाय दे आनै मानो इसिबां जिंगासिबाय थादों नोंलाय हनै मोनफैबाय आबै गवानिफ्राय मा लाबोदोंलै आङो आबै गवानिफ्राय मा लाबोदों ए आबौ बै बेग सिङाव दङ नायबानो जाबाय दे ओमफ्राय नोंना बेगा बोरो मोनथिं हो बा आफा बिराद बाहादुर जाथारबायना नोङो बिराद बाहादुर जाथारबायना आफा नोङो आंखौ लायलायलाब्रा आयौ आयासो अट' सालायनानै लायलायदोंब्रा थोद बिदि जायो नों लायदो बेगखौ आया आंखौ लायबाय नालाय नों आंनि बेगखौ लायनांगौ ओंखायनो आङो बेगखौ अट' सायाव गारनानै फैदो आरे बाबा बिदि नङालै बिदि नङा नों मानसिबा आं बेफोरबायदि सानो लाबोनानै फैदोब्रा बेगखौ मा आफा खिसावनाय जानाय हामाखै नामा नोंना है 1 घन्टा जालायलांबाय दाबो सुखाङा आरो बिसिम थोरसिखौनो आसरितसो मोनबाय आं नोंखौ बेफोरबायदि जायो आं दहायनो थोरसिखौ सुनो थिनखादोंमोन सिखौथ' आङो सुनानै गालांजोब्बाय बिसिम थोरसिखौनो सुनो हाया दासिमबो सानजा माथो रायजालांबायसोलै नुबाय आनै जेबो बुंनो हाया मोनथिबाय बिसिखौ ओंखायनो लाभ मेरेज खालामनाय नालाखा मोनथिबायना नुबाय थोरसि सुनांगौ हासिबो सिबनांगौ आरो माब्लाबा सिबो सुनांगौ मोनथिबायना जेबो बुंनो हाया नै नोंहाबोथ' लाभ मेरेजसो जाहां जानानै दंना थै एग्रांसो सानलायबाय नामा नों आंखौ सान्दुं गोसायाव ओमफ्राय बोरमाखौथ' रेडि दोनथिनदोंमोन ना जोङो ओमफ्राय बोरमाखौ मासे लांनानै जाहैथारसै नामा न'आव हो
नङालै हनै माबा बिल्डिं लुनायाव माबा धालाय होनायाव माबा धालाय होबा माबा बेदर जानांगौनो मिस्थ्रिफोरनि खामानि जानो बिगासिनोब्रा माथो उफायबाव लांनानै हैथारसै आं खोमाखौनो बुंजोबनाय मोनथारबाय आं दैस्लुं फैसाखौलाय केस लांनो ना अनलाइन लांनो आरे माथो दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो खोनायासङाबोलै बेलाय माखौथो इसेबां साननांबाय थाखो दैस्लुं नोंथां नोंथां माबा मोनसे होनदोंमोन नामा नोंथां आङो फैसानि खोथासो होनदों नोंथाङा हस्टेलाव जोंनाव फिथाइ सामथाइ लाबोनानै होफैबाय मैगं मैला लाबोनानै होफैबाय दा नोंथाङा फैसाखौ केस लांगोन ना अनलाइन हरनांगौ ना चेक लांगोन बेखौसो सोंगासिनोमोन आं दहायनिफ्रायनो नोंथांजोआलाय मायावथो इसिबां गोदोनानै दङ आयु नङाहायबा बेफोरबायदि गोदोनानै थाथाराखै नोंथाङा बेफोरबायदि गाज्रि मोनाङा दे आंखौ आङो माबा माबि बिजनेसनि एसे लस जानायफोरखौ माबा माबि सानफ्लांनानैनो नोंथाङा आज्रिबाबो खोनालाय लाङाखैहाय मा ओमफ्राय नोंथाङा गाज्रि दामोन दे नै दे थौदो दे होमबालाय आङो माबा हनै बेयाव माबा मोनसे हासार माबा माबि बायनायाव फैसाखौ होलांखानांगौ नालाय नोंथाङा दिनै केस हरबाबो जागोन दे आंनो खोनाबायना पुर्निमा हस्टेलनि स्टुडेन्टफोरखौ लेंहरजोबनानै फिथाइ सामथाइफोरखौ बै क्लास 10निफोरनिखौ एसे हानो हो थाइजौफोरखौ आरो उन्दैफ्राथ' रोंखानाय नङा नालाय बे आनारस फिथाइफोरखौ बेफोरखौ हानो होनानै रानजोबनानै होनानै जाहोबानो जाबाय दे नङाब्ला बिसोरो देग्लायबो थाइजौ मोनजायाखै फिथाइ मोनजायाखै होननानै दावराव खालामदोलायगोन बिसोरो दे दा क्लास 10निखौ लेंहरनानै हाहोबानो जाबाय आयौ अनफुंला साराथ' होनलांबायहाय होननानै बे महारानिफोरखौ आं हाहोनो हागोन ओरैबायदिखा खोथायावथ' आयु बुंनोनो नाङाहाय आयु बाला फिथाइ सामथाइसो लाबोलायबाय आरो आयु मा जानांगौ जाखो स्कुल गबोनाय लोगो लोगो फिथाइ सामथाइसो हानांसिगोनलाय आरो जोङो बाखाबायसोहाय आङो नुनाय लोगो लोगोनो गलाबसि जाला नामाथाय मानो जाया होनांगौ जाखोबाल गुबुनफ्रा हानानै होगोन ना गुबुनफ्रा हानानै होबा जागोन ना दे नोंसोर फैबाय मोजाङानो जाथारबाय अनफुंला साराबो होनलांबाय थाइजौफोरखौ मोजाङैनो हानानै जाहो होनानै दे नोंसोर फैबाय मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय थाइजौफोरखौ खावसे जिरनानै माबानानै आंखौ हेफाजाब होबानो जाबाय दे आयु बाला जोंखौसो होनबावदों आरो बेथ' जोंनि खामानि नङाना नङाथाय माथो बेथ' जोंनि खामानि नङाना स' बेखौ हवाटेभार बेथ' नोंसोरनिसो खामानि ना नोंसोरखौथ' बेफोरबायदि खामानि मावनो थाखायनो लाखिनानै दोनखादों नङा होनब्ला लोगोफोर औहाय मा बिसोरखौथ' बेफोरबायदि खामानि मावनो लाखिनानै दोनखादोंना ओमफ्राय नायदो जोंखौसो उल्था थिनफिनबावनो नागिरो हामाहाय मा आब' पुर्निमा ओरैनोबा आंना आसुगुरा दासो लाहांदों मोजां गोलाव जाहांदों बेवहाय बोरैबाफोर आसुगुरफ्राव नांनानै आंना आसुगुरफ्रा बायबायबा जानांगौ आसुगुरखौसो गोलाव लालायबाय हो आसुगुरखौसो गोलाव लालायबाय औहाय मा लानायलाय लादोंमोन आरो आगसिथिंसो लादों आरो आगदाथिं लायाखै मानो होनोब्ला आगसिथिं लानाया जेबो जायाना आगदाथिं लायोब्लासो लेथ्राया हाबनानै उदैयाव हाबलांजोबोना मानो होनोब्ला आगसिथिं लायोब्लाबो खिबुखौ खिथु सुयोब्ला बुरख्लाबोना नोंसोर बेखौ मिथिया नामा नों जानो हागौ सासे स्टेन्डार्ड गैयि मानसि बेनिखायनो खिबुखौ बुरख्लाबो खोमा नोङो मिथिबायना खिबु सुयोब्ला हानांगौबा हले जायाहाय आङो थौदोहाय लोगोफोर खाबायहाय माला हाखांबावगोन एफा बुरजा बयबोथ' जानायावथ' बारसिन बारसिन जायोहाय दाना हानांगौनि बाहाग मोनफैनाय लोगो लोगो खारलांजोब्बायानो दा